नै डिसेम्बर नङा जोंथ' नभेम्बरावनो जाजानो लुबैयो चन्दन ब्रह्मआ दासो धुमकेतु बायदि ओंखारनानै माने जानला मानला खोथा बुंबाथ' जानाय नङा UPPLआ नभेम्बरावनो जों इलेक्सनखौ जाजानो लुबैयो आरो दायो जेनजानो गिनानै BPFआ इलेक्सनखौ जाजानो बादों सिगांबो बादोंमोन एप्रिलावबो दाबो बादों दाथ' माने बिराद गाज्रि जेनगोन BPFआ ओंखायनो इलेक्सनखौ जाजानो बादों नाथाय इलेक्सन कमिसना जे इलेक्सनखौ खुंगोन बेयो सियर 2020 मायथाइयाव बिटिआर रेकर्ड खालामनानै सानसुमा खुंगुर बसुमतारिया बुंदों जे बिटिसिनि इलेक्सनखौ बा इलेक्सननि जि पावारखौ खोमानाय आरो जोंनि रायजो मोननाय जि मोनथायखौ बेखौ खोमाबाय होननानै बुंदों बे लामाखौ रोखासो खालामबाय दिनै BSCआ जुदि लामाखौ क्लियार खालामदोंबा BTCआ खालामदोंबा BTRआबो खालामदों दा बेवहाय सानसुमा खुंगुर बसुमतारि बिथाङासो आन्दायदों जों आन्दायाखै रायजो राजाया रावबो आन्दायाखै दा ओंखायनो आं खावलायदों सानसुमा खुंगुर बसुमतारि बिथांखौ जों बयबो रेसपेक्ट होयो मान होयो अनो दा दिनै बिथाङा लामा आन्दायनाङा गावनि खामानिखौ गाव मावबाय था आरो हारिखौबो माने लामा गाव आन्दायनानै मोनसे मिसलिड खालामनो नाजानाङा बेनिख्रुइ बारा मोननाय नङा BPFआथ' बबे सिटआव देरहागोन दा मोनसेबो सिटआ रोखा नङा बियो मोजाङानो जादों गोबां सम लकडाउनाव बन्द जाबाय स्कुलफ्रा खालि जोंहा स्कुल जि माने स्कुलनि अथरिटी आरो गभर्नमेन्ट एसे सिनसियार जानांगोन आरो जोंहा गार्जेनफ्राबो बा फरायसाफ्राबो सिनसियार जानांगोन बेयाव थांनायाव जाहाथे एसे डिस्टेन्स मेनटेन खालामो आरो सोरबा लोमजानाय साजानायफोरखौ जाहाथे स्कुलफ्राव थांनो होआ बेखौ एसे स्ट्रिक्ट खालामोबा बेयो प्रब्लेम जानाय नङा होननानै आं सानो जोबनायाव मोनसे सारा जेराव थाङो ब्रह्मपुत्र जेराव थाङो बेयाव लोब लोब रायजो राजाफ्रा साइकेल सालायनानै आथिं थाबायनानै गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफायो मेलाव बिनि जाहोना मा होनना सानो रायजो राजाफोरा मोनसे सोलायनायखौ लुबैदों आंहाथ' आं हिसाबै जेबो गैया आंबो सासे माने बर' फिसा आंबो सासे बर' हारिनि सोद्रोमा दा बेवहाय आंहा गोबां माबा माबि बिदि गैसोआ नाथाय रायजो राजाफ्रा जिहेतु सोलायनाय लुबैदों दा बे हिसाबैनो दिनै मेल मिटिंफ्राव बयबो लोब लोब बाहागो लादों दिनै नोंथांमोना जिहेतु UPPLआव जयनिं जाबाय जिहेतु नोंथाङा BJPआव दंमोन मा उद्देश्य लानानै बा मा थांखि लानानै नोंथाङा दिनै UPPLआव जयनिं जाबाय जिहेतु BJP सरकारा जिहेतु जोंनि BTCआव जिहेतु सरकार दानो हाया बे खारनाव आङो दिनैनि बे सानाव UPPLआव जयेन जाफैदों UPPLनि जानो हायोमोन दा ओरैबायदिहाय जोङो जेन माने UPPLआव जयेन जानायनि थांखिया बेनोदि जे UPPLआ भबिष्यत माने सरकार दानो हानायनि थाखाय मोनसे गोहोथि जानानै ओंखारबोदों बे खारनाव जोङो BJPखौ नागारनानै जों दा UPPLआव जयेन जाफैदों आरो साबेसे जयेन जादों नोंसोर दिनै जों दा BJP आरो जिहेतु NDFB आरो BPF आरो बिनिफ्राय जितु बल बिनि जोङो 6 सुबुङा जयेन जाफैदों UPPLआव नोंथांमोना आसा बायदिना UPPLआ गभर्नमेन्ट दागोन होननानै आसा दङ थारैनो आसा दङ UPPLआ गभर्नमेन्ट दागोन होननानै आरो बे सरकारा माने गुबैनो जरुर माने भबिष्यत माने जोंनि बे सरकारखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो हागोन होननानै आं आसा खालामथारनानै आं UPPLआव जयेन जाफैदों आरो बर'नि सायाव नोंथांमोना बेसेबां फोथायनाय दं प्रमद बर'नि सायाव आं 100% फोथायनाय दङ बिथांमोना कनस्टेबल बा सेंग्राफोर लाइमोनफोरखौ कनस्टेबल होनो आसा खालामनाय दं आसा खालामनाया 100% माने आसा खालामो आरो बिथाङा जे सरकार दानो हायोब्ला माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ माने गुबैनो माने दैदेनलांनो हागोन होननानै आं बुंथिनाय जादों आरो